ৰাতিপুৱা আৰু ৰাতিপুৱাৰ পৰা মানে বিশুৰ লগত অলৰেডি মানে আলোচনা কৰি আছিলোঁ। मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय नोंथांमोना फेसबुक पेजआव गोबां भिडिअ क्लिप्सखौ नुगासिनो बेजोंनो लोगोसे जोंहा डिडि सारा मा फोरमायदों बेजोंनो लोगोसे गोबां भिडिअ क्लिप्सखौहाय नोंथांमोना आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंग्रो आरो हुसियारै आरो साबधानै बयबो जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा हुसियारै थाबानो जाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। हिनजावखौ माने माबा खालामदों होननानै बर' मानसिखौ आक्रमण खालामबाय बिराद लावथि बोरला लाना ओंखारदों दा बिसोरनि उद्देश्यआ ओरैबायदि गाज्रि बिसोर सबसे एग्रेसिभल थायो बर'फोरखौ जेरावनो मोनो बेयावनो आक्रमण खालामनो नागिरनाय बे मुडखौ जों नुगासिनो दङ। बेखायनो दिनै गभर्नमेन्टखौ जों दा माने खावलायदों गभर्नमेन्ट जाहाथे बिसोरनि सायाव একটা स्ट्रं एक्सन लायो बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ साजा होनांगौ माने जेसेबां हाथियार दं बेखौ सिज खालामदों बिसोर बोरला लानानै बिसोर गोरा बिसोर बोरला लानानै बिसोर आक्रमण खालामनो नागिरदों बिसोरो बेखायनो गभर्नमेन्टजों मदद खालामो बिसोरखौ साजा होनांगौ आरो ट्राइबेल एट्रसिटि एक्ट बे आयेननि आन्दाराव बिसोरखौ माने पानिशमेन्ट होनांगौ बेखौ खावलायो आरो लोगोसे बेल' नङा जे बे मानसिफ्रा बे सरकार बायदि दंफैयो बिसोर बुंनो थाङोब्ला गोबाङानो बिसोरनि मानसिया बे इलिगेलाव बिसोर दंगासिनो बिसोर थानो मोना जायगायाव बिसोरो गासिबो माने माबाफोरा फैजोबनाय बाहेरायाव फैजाय झारखन्ड इउपि बेंगल उरिष्या बेफोर फैजाय आरो जायफ्रा दङ बिसोरखौ माने ब्रिटिशफ्रासो 1929 लाबोनाय साहा बागानाव खामानिनि थाखाय जायफ्रा दं बिसोर थाथों खिन्थु जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै जोंखौ दिनै अयथासार खालामदों बेखौ सैज्य खालामा जिहेतु सैज्य बिसोरना बारा जाबाय अयथासार बारा जाबाय दिनै जोंखौसो एखेबारे बे जायगानि थागिबि मानसिखौसो दिनै आक्रमण खालामो बुयो बुथारो सिगिस' खालामो एसे जाबानो बोरलाजों गावथारनो नागिरो जोंनि हा हु दखल खालामना लायो जों बेखौ बोरै सैज्य खालामबाय थानो जेबो सैज्य खालामनो हाया आरो बेल' नङा नै 2014 गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोन 7 गामिखौ दखल खालामना लादों बर' मानसिखौ होखारजोबनानै दा बे बर' गफा हकिहागा ओमफ्राय सुखान बावनाय सिलगारि निलायझरा ओमफ्राय हकिहागा फुलकुमारि बे गामिनि बर'फ्रा दिनै माने गैलिया खारजोब्बाय गामि गारनानै दा बे जायगायाव सावथालफ्रा आवग्रिनानै दङ दा बेखौ जों दाबि खालामनो होखारनांगौ होननानै होखारै दाबो बिसोरखौ मानो होखाराखै दिनै बर'फ्रा गावनि जायगायाव गावनि जोनोमफुरियाव दिनै मानि थाखाय आलायसिलाय मानो आलायसिलाय जों बेखौ सैज्य खालामबाय थागोन मा बेखौ सैज्य खालामनांगौ दा जों दाबि खालामो सरकारखौ इमिडियेट बे जायफ्रा बर'फ्रा बे गामि गारना खारदों बे दिनाव जों दोनहैफिननांगौ आरो जाय सावथालफ्रा बे जायगायाव आवग्रिना लादों बेखौ उच्चेक खालामनानै होखारजोबो आरो लोगोसे जों खावलायनो लुबैदों दिनै फरेस्ट ओनसोलाव हाग्रा ओनसोलाव दिनै थानो मोनै बे जायनाखि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोर जाय मानसिफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा असमिया भाषा फंसेबो बुंनो रोङा बे जायगानि बांला भाषाबो बुंनो रोङा बिसोरो बे जायगानि बर' भाषाबो बुंनो रोङा बेबादि मानसि हिन्दी भाषी मानसि बिसोर बे हाग्रा हाबनो लुबैयो आरो फरेस्ट रिजार्भ एक्टनि आयेन बायदियै जायनाखि माबा 2006 जायनाखि माबा फरेस्ट रिजार्भ एक्ट আমি ৰাতিপুৱা আৰু ৰাতিপুৱাৰ পৰা মানে বিশুৰ লগত অলৰেডি মানে আলোচনা কৰি আছিলোঁ যে কেনেকা এই মানে যিটো গণ্ডগোল এই গণ্ডগোলটো কেনেকা আমাৰ এই এৰিয়াৰ অঞ্চলত কণ্ট্ৰল কৰিব পৰা যায় কেনেকা আমি এটা শান্তি এটা পৰিৱেশটো ৰাখিব পৰা যায় তাৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিব লাগে যেনে এতিয়া আমাৰ অলপ আগত আমাৰ বিন্দুৱে কৈছে আমাৰ আৰু আমাৰ চেয়াৰমেনে কৈছে যে য'ত মানে দোকানবিলাক আছে খুলিব লাগে ঠিক তেনেকুৱা ধৰণৰ আমাৰ এই ডন বস্কো স্কুলৰ যিবিলাক দোকান আছে এইবোৰ মানে অপেনকৈ থাকিব লাগে আপ ডাউন কৰি থাকিব লাগে নহ'লে মানুহবিলাকে ভাবিব এটা সন্দেহ ভাবিব যে ইয়াত দোকান বন্ধ হৈছে ইয়াত খোলা আছে তো তেতিয়া আমাৰ মাজতে অলপ তেতিয়া বুজিবিলাক অলপ মানে অলপ সন্দেহ এটা ছাছপেক্টটো আহি যায় আৰু ছাছপেক্টৰ কাৰণে আজি এই ঘটনাবিলাক মানে হ'ব লগা মানে আজি মানে বাস্তৱ হৈ যায় মই সেইটো কাৰণে আশা কৰিছোঁ যে আমাৰ এই অঞ্চলত আমি চবে ছেফগাৰ্ড কৰিব লাগিব আৰু থাৰ্ড পাৰ্চনৰ মানুহক আমি বাধা দিব লাগিব আমি নজৰ দিব লাগিব এতিয়া কোনোবা বড়ো মানুহ আহিব ক'ব এই হিট দি দিব এনেকৈ কৰিব লাগে হয় নহয়
Adivasi dadagiri no solibo. Adivasi dadagiri no solibo. Adivasi go back. Adivasi go back. We want justice. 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 Jai Bharani. Jai Bharani. अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा दिदि सारा बा दावराव देख्रेब सारा मा फोरमायखो बेजोंनो लोगोसे गोबां भिडिअ क्लिप्सनि बागै नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो बर' रायजो राजाफ्रा हुसियारै थानाय बायदि स' रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब